नोंनि गोसोआव माबायदि फिल खालामदों नोंजों लोगोसे जे साइडआवहाय खैना जिरायनानै दङ लोखि सासे नोङो 2025 मायथाइयाव मोननो हाबाय नोङो बिनि सायावहाय माबायदि फिल खालामदों आं जेबो बुंथ'ला मेडामानो बुंथोसै दे फंनैसो बिबुंथि लाखिसै मेडामखौ बुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय मेडामा दे एसे फंनैसो बुंनो हादो खुलुमबाय गोजोननाय मोनदों आरो माने बिथांखौ मोननानै जेनेबा जिउखौ दैदेनलांनो थाखायथ' जिउआव सासे जिउनि लोगोनि नांगौ नालाय सुखु दुखु बेखायनो माने बिथांखौ लोगो मोननानै आंनि गासै जेनेबा थांखि जि होसोनाय बा खामानियाव बिथाङानो आंखौ जोबोद हेफाजाब खालामदों आरो बेनि हेफाजाबावनो दिनै आं दा बे एसिस्टेन्ट प्रफेसारखौ जेनेबा सापर्ट खालामनानै दिनै आङो जानो हाबाय बेखायनो आं गोजोननाय मोनदों आरो जोङो मोजां मिलायनानै संसारखौ जालांनो हाबानो बेखौनो आं गसाइनि सेराव आर'ज खालामो आरो ओमफ्राय बसआबो एसे बुंना होआबा आरो बसआ जानाय नङादां मा बुंनो जोबोर गोजोननाय मोनदों आरो संसार जानाया गोरलै नङा गासैबो मिथिखागौ नंना नङा दा उन्दै समाव संसार जानायफोरासो मिथिगौ बिसोर माबायदि संसार जादों आं सानो आरो उन्दैथाराव संसार जानांगौ दिनै आं उन्दैथाराव संसार जानायमोनब्ला दिनै आं सासे डक्टरेट लोगो मोननाय नङामोन दिनै आं गोबाव सम थानानै फैबाय संसार जायालासिनो धैर्य हमनानै दिनै फैयै भगबाना आंनो ओरैबायदि लुफावना होदो माने सासे डक्टरेट मोननाया बे सहसनि बाथ्रा नङा आं दाख्लैबावै पाठसालायाव थांदोंमोन जोंनि बर'फोराथ' मा डक्टरेट मा बेनिथ' जेबो इज्जतआनो गैया नाथाय पाठसालायाव जों सानैदों हाबानि बाजार बायनायाव सासे हारसा दखानिया नोंसोर सानैदों मा जों हाबानि बाजार बानायदों बेखौ नायबाय आरो नों मा मावो बे होनबाय आं डक्टर उमुक आंखौ सोंबाय नों मा आं फर्सआव मावो डिफेन्सआव ओमफ्राय जों सानैबो ओंखारबोबाय जोंखौ लेंहरबाय आरो बे हारसा बोराया लेंहरनानै गांसे डायरिखौ लाबाय डक्टरेट सासे बे बोरै जाखो डक्टरेटआ बेखौ बोरै लोगो सासे डक्टरेट मानसिया जों एसेबां मोजां रायलायदों नोङो जोंखौ एसेबां सनमान होदो सासे दखानिखौ बे माने गुबुन हारिनि सासे डक्टरेटआ मा गुबुन हारिया बिराद मोजाङैनो नोजोर होना नायो बाट जोंनि बर'आव सोर डक्टरेट सोर मा इज्जत होनायाथ' गोजाननि बाथ्रा बाट मानसिखौ ओरैबायदि गाज्रि माबायाव खिन्थिनो नागिरो माने बेनिबो हिंसा थागोन आंनिबो हिंसा थागोन दा फेसबुकआव गोबां दावराव जादों जों सानैनि सरसाखौ लानानै आं गोबां बाथ्रा बुंगोन दा मोनायाव दा नङा दा आं फंसे बाथ्रा बुंनि नोंसोरनि सिगाङावनो जेरै बर' हारानि आरो बर' हारानिनि हौवाया 8 बोसोर उन्दै आरो बर' हारानिया हाबा जानानै फिसाय गैया थेवब्लाबो बर' हारानिखौ दिनै हारसाफोरा सोरबा रायो नामा नोंसोरनो बुं रायो 8 बोसोर उन्दै बेनि हौवाया खिन्थु बर' हारानिया हाबा जानानै हौवा गैबोयो खिन्थु हारसाफोरा रावबो राया दिनै सासे डक्टरेट मानसिखौ लानानै जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि फेसबुकाव सरसा खालामदों जेम्सआ मानो मोखां देखायनो हायाखै आरो आं मानो मोखां देखायनो सासे डक्टरेट नंगौ नङा आं बे सासे डक्टरेटखौ मानो आब्रुथि गैयै फेसबुकाव नाम लिरजाहोनो सासे डक्टरेट मानसिखौ सासे डक्टरेट बिमुं मोननाय मानसिखौ आङो फेसबुकाव आं मानो गाज्रि नाम लिरजाहोनो बे जानला मानला उन्दै गथ'फोरदो माने ओंथि गैयै आब्रुथि गैयै बानाय सासे डक्टरेट दिनै बर्मा कलेजनि स्टुडेन्टफोरा मोनथिगोन 3 बोसोर बर्मा कलेजाव 8,000 टाकायाव मावनाय मानसि बेसेबा खस्थ' रुम भारा थोआ थेवब्लाबो गावनि माने माबाखौ लानानै फैसायानो मिलाया थाइसेबो थोआ दखना बायनोबो थोआ 8,000 रुम भारा जानाय 3 बोसोर मावदों न'आव रावबो गैया बेनि काहानि बेया न'आव रावबो गैया बेखौ उनाव गावनो खोन्थादो बेखौ सोर फेदेरनाय मालानि समाव बिनि बिमा बिफाया मा जालांनाय बहुत काहानि दङ बेहा जोबोद दुखु गोनां बेनि काहानिया बेफोरबायदि काहानिनि गेजेरजोंबो बियो दिनै डक्टरेट बिमुं लानानै दिनै गावनि आथिङाव गसंबाय माने आं बायदि मानसिया बेनि थाखाय जेबो नङामोन आरो आं लाक्कि फिल खालामो आं सासे डक्टरेट मानसिखौ माबायदि लोगो मोनखो आं मा मोजां खामानि मावखो जों सानैखौ बोरै गोरोबोलायखो आंनि थाखाय बेनो बिराद सासे डक्टरेट मानसिखौ आंनि न'आव लाबोना होनो हादों आंनि फादारनि 3 दादिमोना हेडमास्टर सासेयाबो
साइन्सनि मास्टर मादैमोनाबो सब मास्टर बेनि गेजेराव आंबो सासे डक्टरेटखौ आंनि न'आव लाबोनो हादों बे आंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो आंनो बेखौ भगबानासो होदों सोरबाया होआखै सोरबाया गुबुना लोगो मोनहोलायाखै बेखौ आंनो भगबानासो लोगो मोनहोलायदों दा बेखौनो दुखु मोनो जोंनि बर' समाजाव आब्रुथि गैयै बानायो रावखौबो रेसपेक्ट होआ दिनै एसेबां गथ'फोरखौ बे मोजां खालामनो नाजायो बरमा कलेजनि साफ्रोमबो स्टुडेन्टआ मोनथिगोन जाय सोलोंजानो मोनदों बे माबायदि फोरोङो आरो जाय